हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। जोंहा दिनै न'नि फुजा होनो नायदो, ओमफ्राय जों इयाव थांनो नायदो। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। न'नि फुजा माने ओंखाम गोरलै बाउनाय आरोना, आसु माइनि। बेवहाय मादैया दै मोदायनो जखाय ओमफ्राय माइरं गोरलै आरो थुलुंसि दावदै दैसेरे बाउदों आरोना। दै मोदायनो बाउनाय जायो ओंखाम गोरलै फुजा होनायाव, बेखौबो बाउनाय जायो आरोना। मिरामिस भाजाबो एवनाय जायो नालाय, ओमफ्राय बेखौ एवनो थाखाय आलु, मैदुफुल आरो जोगोनार बेफोरखौ हाना लाबाय आरोना मैगंखौ। बाथौआव फुजा होग्रोबाय आरोना, बिनि उनावसो बिसरियाव होयो नालाय, ओमफ्राय बाथौआव होग्रोबाय आरो। बाथौ फुजा होना बिसरियावबो होबाय आरो। आं भिडिअखौ मोजां खेबनाय जादिया। ओंखाम गोरलै फुजा होबाथाय जोंहा गोथैसिफोरनो जखाय बावो नालाय, ओमफ्राय दादाया सिथ्लायाव जखायखौ बावबाय आरोना। फुजा होखांजोबना गासैबो फुजायाव बावनाय बुटफोरखौ जाबाय आरो, ओमफ्राय गाइखेरनि साहादो लोंबाय आरोना। फुङाव रावबो ओंखाम जायाखैना, ओमफ्राय ओंखाम उखैनानै गाइखेरनि साहाबो फुदुंखाबाय आरो। ओमफ्राय खाथियावनो लाब्रा भाजाखौबो एवबाय दोङो आरो। अनला खारैजों दाउजों जानो थाखाय दाउ मासे बुथारखाबाय आरो। ओमफ्राय जोंहा बिसरियाव फारौ जरासे हाथारो नालाय, ओमफ्राय इखौबो फारौखौ खर'खिनिखौल' बावो नालाय, मोदोमखिनिखौ जायो आरोना। दाइखौबो गोदाबाय। अनला खारै संनो थाखाय अन गुन्दैखौ मिक्सारावनो देबाय आरोना। ओमफ्राय दादादो आदादो जखायखौ सिरनानै नावमान लोंग्रोबाय आरो। अनला खारैजों संनो थाखाय दाउखौ एवफ्रामदों आरोना आइया। आराम मोदोमसिगोन ओंख्रिया दा। एकदम पियर। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो खाथिनि बेल आइकनखौबो थुबानो जाबाय।